राव बिसिलौसिया फाहामथायनि जोंनि डाक्टराव ब्रानि डिमान्ड दङ आंनो सेमो चेयार 100 खानसु के माइक सेट सेमो दखौ आबो साक्सा दखौ सफैनाय आरो इफोर चेयार के दिनिनो ब्रानो आं हेनोवर खेहा 100 खान चेयार लासानो तापरो जों दैमो ओरो जुनालवा दा दं सब जुनाला दा दं बेबरो आदा दं 100 खान चेयार राव ब्रानो रिग्राहा क्षेत्र बिस्कांगो माइक सेट रावके आगरतला से पाइटि बिनाय हिचोहा आइनि फोरां तावसा शर्टेज जों दमन बये समय लायो ब्रानो से आपनो पत्ति बिनाय जेतो आं गावरिनो मोनो समये बारिके ब्रानो फोनो खाकसामो बारि बियो माइके ब्रानो खाकसामो राव मादे राव काहाम ताव हिरि जाहा बिस्कांगो को जों काहाम केनो तांलायनाय खाकसांलायनो दंनाय जतो बायनो साइलाय एकला बादिनो जों जेजा सुबिदा असुबिदा जों मानायलायनाय जोंनि हाम्पा जाम्पा जोंनि जाति दंफांखौ जों जत केहा बे केहा बादिलायाये जेकुनु कमिउनिटिनि कोनो जों लासैलाय सामु थांलाय बाजों वो जोंनि जत वो दामसरा पारिसाखौ मोनसे दिन्थिनो आन्दाज दंनाय दङ बा बनि बाय बादेयाव पत्रते जागानोफोर जों नाय मा दं रेबो विशेष के तिनि ब्रानो रिमोके ब्रानो मानो जों कोनो ब्रानो आसासि नामनि दिनो दिखा आमी आइ काउट्रे बिसिलाव मसु पासा